सुआव आइदैलै सुआ आइदैलै टिकलि बर'नि थिंख्लि हारसानि टिकलि पिठा ओइ गारहा फिथासो होनबोदों खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय चेनेलाव सोरबाफोर गोदानै दिनैसो नुजेनदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लाइक कमेन्ट गालांबानो जाबाय दिनै मा होनो मा मावनो मा दांनो आरोखि ना बोथोराथ' मोजांथार सान्दुं स्रां दुंबाय मालाय बोराया एवखांबाय ओइ नै 100 बिगा जानो फवासेल' खम आरोना जोंना हाया आरो बेखौ एवखांबाय न'नि बारिखौ आरोना लोगोफोर दिनै फुंनिफ्रायनो एखे सान्दुं आराम जाथारदोंना मोजां मोनलायदों आरोना स्रांनो ओमफ्राय नै ना खावै सारदोंमोन आरो बेवाइनि फुख्रियाव बेखौनो ज' सायबाय ज' रानसिगोन आरोना खावै बिराद दङ जि गिदिर गिदिर जाखायो माथामजोंनो सेरसे गाहाम जायो आरोना बे आदा बेवाइनि फुख्रियाव ओमफ्राय बेखायनो आदारबो जायो नालाय बेखायनो एसे एसे सारसोमो आरोना ओमफ्राय सायदों आं सायाखै आंहा बहल मैगं सायबाय आरोना बेलाय एवखांबाय बै नै आरामनो जोंनि बागानानै बारा नङा लोगोफोर 100 बिगा जानो फवासेल' खम आरोना ओइ बाबा गोलैगोन ओमफ्राय बैथिं फुख्रि दं आरोना जोंनि फुख्रिया बेसेबां मैला जानानै दङ नोंथांमोननो देखायहैनो आरोना आङो माने गयानो माबानो इदि जायो लोगोफोर जोंना र' नै इदि मा होनोथाय नै इदि जानानै थैजोबो आरोना इदिनो नै मा जायो नै मानो इदि जायो मिथिया आरो हाब फैफानानै हासुफैबावबायसो नोङो फेन गानामा खिफैबावबायसो जोंनि न' आरो बेयो खिथु उनथिं ओमफ्राय नै खमलाफोरबो दं खमलायाबो थाइसोदों बिनिखौ नुवासै ओइथिंबो ओरै बेनि औवा बागाना आगोलाय औवा गोजामोन आरोना लोगोफोर नैलाय बेफोराव सेस औवा गोजामोन नै जोंनि फुख्रिया फैयालै फैनाङा एसे मोजां मोजां जाबोहांबाय हाब बे हासार मोनथारदोंलै हमबायबाय जाथारबाय हासार मोनथारदों आमलाय गैयालै नै लोगोफोर जोंनि फुख्रिया इदि आरो नों माखौ सिगां जादों हाग्रायावलाय नोलो जाजोब्बाय आरोना फोसाबासै बोसोरनै बोसोरथामजों खेबसे फोसाबनांगौ नङाबा जाया आरोना नै नोलो जाजोब्बाय आगोलाय साफामोन आरो बे जोंनि आरोना ओमफ्राय ओइयो जोंनि बिदा गेदेरनि ओइ गलांगोन ओमफ्राय नैबे गय लाइनसेनि उनाव बिथिंबो आदा गेजेरनि आरो ओमफ्राय बैथिंबो फुख्रियानो गोजा बैबो गंसे ओमफ्राय नै इथिंबो गंसे ओमफ्राय बैथिंबो दंबावो ओमफ्राय बैथिंबो दंबावो आरोना फुख्रियानो गोजा बे एरियायाव जोंनि खन्द'आव आरो एफा गाहाय खमलायानो थायदों लेवार बागोनलै बाबा नै हाब गिदिर गिदिरथार नै थाइनैल' दांहरलाय बाबा दांहरलाय मोनासोगोन नोङो खानाङा दै खानाङा दांहरल' खामारगोन आरो इयो सुआव आइदैलै खाथारगोन आरो बेफोरो नै मालाय सुवाबो मानो रं जालायखो दानो आइदै थाइसेखाबाय दे फैदो जाबाय थाइनैल' थायदों खोमा आरो बिदा बिनानावनि सानैनि हाग्रा बारियाव थांदो गोख्रै थांदोसाय नोङो ओइनै थांदो लंदं थांदो कमेन्ट फैनाय नङा थांदो थांदो ओइनै थाबायफेरनो रोङा मानो रोङा थांदो आं मामि र' खमला फिथाइ नायबावनो थाइसाब सोदोंमोन आरोना सिरिजोब्बायसो खमलानि आखला बिदिनो खावसे थायो माने बेसेबां थायो खावसे सिरिखायो आरोना ओमफ्राय जोंना 100 बिगा नङा लोगोफोर बिगासेफोर जानो हागौ आरोना आं ओरैनोसो बुंदों बिसिबांल' आरोना बाहागोआ ओमफ्राय मैया एवहैनायाबो जोंहा बायनाय दाख्लैनि ब्लगाव मालदांफारा होननायाबो बेबो जोंहा बायनाय आरो इसिबांल' आरोना लोगोफोर नङा होमबा फुख्रियावबो माखासे बेसेबा बुरजा थांबाय नालाय बेखायनो बिथाया एसेल' जाबाय आरो आइदै सेन्देलबो गानबोलायबावाखैसो
बैना थाइदोंमोन ना सिरि जोब्बायसो माथो हारसिंनो राय र' ओमफ्राय नैनियाबो जे थाइखादों आरोना एसे बिफां गाज्ला जि गोसो होनानै थाइखादों बियो हाब लाद्रा जालायदों माथो दासो नायफैदों आंबो लोगोफोर अखायानो बारियानो माबा गिसि गिसा लेवार आरो बोराया दिनैसो दानबायना नै थाइदों आरोना बिदिनो थायो ओमफ्राय सिरिनायाबो अयथासार आरोना नै ओमफ्राय लोगोफोर ओंखाम जाखां माखां बहलजों नाजों नै बेखौ बै रुमाव लांनोसै होननानै बोस्रांबाय आरोना आङो लोगोफोर माबायदि जायो ओमफ्राय नै थोरसि मोजाङा आरोना लहानि थोरसि नामा माबायदि गुफुर गुफुर जाजोबखो नै आयौ नै बोरायनि पस्टिं जानायनिफ्राबो बिदिनो मेनला थायो बेफोरखौ दोननो न'नांगौ आरोना लोगोफोर माबे माबे इउनिटआव दानखांखो आंनि बोराया ओमफ्राय आंनि बोरायनि नामा नै आरो भारत बर' लोगोफोर बियो दाख्लै सिक्किम वांग्रिनि आरो नै मा मा जायगायाव थाबोखो बिदि पस्टिं जाबाथाय बिदि माबायो आरोना ट्रेन्सफार जाबा बिदि गिफ्ट होयो आरो ममेन्ट' ना मा होनो बिदिखौ साजायनानै दोनबा मोजां नुगौमोन दंबावोसो आंनिया आबानि गिलासाबो नै माराम जाजोबखाबाय आरोना लोगोफोर मानजिनानै होनोसै आङो दा नङाबाबो गाबोनफोर बेयावनो लोंनोसै आरोना फिसा फिसा ओंखाम दौनायनि नै ओमफ्राय आं नाथुर नाथारखौबाथाय बिराद मोजां मोनो लोगोफोर ओरै फिदिंलाय खौ बिराद मोजां मोनो बिदिनो मावबाय आरोना आङो इन्ट्रेस्ट मोनथारो ओमफ्राय मावखां दांखां लोगोफोर बोरायाबो बाथौनि हाग्राखौ फुदोंमोन स्राय ओंखारलायबाय आरोना जोङो हाथायाव थांनो बागेरगाव हाथायाव आरोना सैमाया होनदों आरोना फोथा गावदांदां बैसागो बायदि थांथारसै आरोना लोगोफोर दख'ना गोमो गानलायनानै ओमफ्राय लोगोफोर दायो 3था जाबाय आरोना बेलासियावसो जायो बे बागोरगाव बाजारा आरो ओमफ्राय मैया आनन्द बाजाराबो आगोलाव बेलासियाव जायोमोन दाना फुङाव जाग्रा जाबाय आरोना आनन्दना ओमफ्राय बागोरगावआ बेलासियाव जायो आरोना माने गामिनि हाथाय नालाय फिसा इफोरबायदिनो लकेल मैगं मा मैगं एसे एनै मोनो आरोना बेखौनो लाबोनोथ' मा ओरैनो बेरायनोसो थांनोसै आरोना सानाबो दंबावो गथ' गथाय गाखोबाय थानाय दाख्लै गारि नारग्राया बेनोमोन गारि नारखोनाया बेनोमोन आरो गारि नारनायनि आंखौ बागोरगाव हाथायाव माबा जुलाफि जाहैनोसै थिंख्लि फिथा जानो थांलांनो नागिरदों लोगोफोर थिंख्लि नङा टिक्लि बर'नि थिंख्लि हारसानि टिक्लि पिठा ओइ गारहा फिथासो होनबोदों जाहैना जाहैया आयौजों थांनो बाबा नायबाय थादो हाथां आगोलाव मालाय नुयो आं इथिं फैफेराखै ओइथिंनो मोजांथार जागा नायनाय जाबाय आरो